कसुगावनि गलायपारायाव दिनै प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारनि एक्सन 0.3 आरो एक्सन 0.4 नि गेजेरजों रायजो राजाफोरजों सावरायलायनाय हाबाफारि खुंफुंदों। बिटिआर सरकारनि गासैबो बिथांखिफोरखौ रायजो राजाफोरनो गासैबो मोनफुंहोजोबनांगौ थांखिखौ नोजोर लाखिनानै आथिखालाव बिटिआर सरकारा गासैबो बियाबनि बिसिडिसि आरो ब्लकनि सिङाव थानाय गामिफोराव एक्सन 0.3 आरो एक्सन 0.4 हाबाफारिनि गेजेरजों रायजो राजाफोरजों सावरायलायनाय हाबाफारि लानाय बायदिनो थाकामपुर बिसिडिसिनि गलायपारा गामियाव रायजो राजाफोरखौ लानानै मोनसे सावरायलायनाय हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जायो। बे हाबाफारियाव दिनै कसुगाव बियाबनि कोअर्डिनेटर बिद्याधर ब्रह्म, चौधुरी कसुगाव ब्लक इउपिपिएल दलनि आफादगिरि सुकुमार ब्रह्म आरो थाकामपुर बिसिडिसिनि मासिगिरि बिनेश बसुमतारी बिथांमोनजों लोगोसे इउपिपिएल दलनि गोबां दैदेनगिरि बिथांमोनहा बाहागो लायो। दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों रायजोफोरजों सोंनाय फिननाय लानायाव रायजो राजाफ्रा थारैनो आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारखौ जोबोद मोजां मोनदों होनना रायजो राजाफ्रा फोरमायथिनायखौ कसुगाव बियाबनि कोअर्डिनेटर बिद्याधर बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायथिदों मिथिना लादों। प्रमद बर' दैदेननाय जे इउपिपिएल सरकार बे एक्सन 0.3 एन्ड एक्सन 0.4 बेखौ लानानै बेनिफिसियारिफोरखौ लानानै जों दिनै बुधवाइसै इन्टारेक्सन प्रग्राम लादों। आरो बे इन्टारेक्सन प्रग्रामाव जों ओरैबायदि लादों जे जाय मानसिफ्रा आइ न' मोन्दों, अरुण'दय स्किम मोन्दों, अनसाय बिथांखि मोन्दों आरो प्रमद बर' होनाय जे बिथांखिफोर बे बिथांखिफोरखौ लानानै जोङो दिनै पाब्लिकफोरजों जों सावरायदों। आरो जे प्रमद बर'आ जे 3 बोसोरनि गेजेराव जे मोनसे सोलायनाय लाबोदों, बे सोलायनायखौ लाबोनानै जों रायजो राजाफोरजों बुजाफुरा खालामदों। मानो होनोब्ला जे 17 बोसोराव जे सान्थि परिबेस गैयामोन आरो बे सान्थि परिबेसा प्रमद बर' दैदेननाय 2020 सनाव जे बिटिआर एकर्ड आरो बे एकर्डजों लोगोसे बिटिआर सरकार दानाय लोगो लोगो जोंनि बे बिटिआर ओनसोलाव गासैबो सान्थि परिबेसखौ जों बारहोदों। मा ओनसोलाव लानाय जादों सार बे हाबाफारिखौ? बे ओनसोला जाहैबाय कसुगाव समस्तिनि सिङाव थानाय थाकामपुर बिसिडिसि आरो थाकामपुर प्राइमारिनि सिङाव थानाय निउ थाकामथुकुम एलपि स्कुल आरो 2 नं थाकामथुकुम एलपि स्कुलनि पलिं सेन्टारनि जे भटार्सफोर बे भटार्सफोर आरो बेनिफिसियारिखौ लानानै दिनै सोंनाय फिननाय बे हाबाफारिखौ जों लादों। रायजो राजाफोरनो माबायदि थुलुंगानाय मोनदों? रायजो राजाफोरनि बिथिंनिफ्राय आं जेबायदि थुलुंगा मोन्दों, बे कसुगाव समस्तियाव फ्राय गासिबो बे थुलुंगा बाथ्राखौनो बिथांमोना बुंजोबदों जे जाय बेनिफिसियारिफ्रा न' मोन्दों, जाय अरुण'दय स्किम मोन्दों, जाय अनसाय बिथांखि मोन्दों, बे बिथांमोना प्रमद बर' दैदेननाय जे इउपिपिएल सरकार बे इउपिपिएल सरकारखौनो जोङो मोजां मोनो होननानै आरो बिथांनि दैदेननायानो दिनैहाय सान्थि परिबेस लाबोदों होननानै बिथांमोना बुंदों। आरो बिथांमोना मोनसे बाथ्रा होनदों जे बे ओनसोलाव सान्थि गैयामोन आरो प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकार जानाय लोगो लोगो बे ओनसोलाव सान्थिनि अभाब जायाखै होननानै बिथांमोना बेनिफिसियारिफ्रा जोंनो फोरमायदों। जोंनि थाकामपुर बिसिडिसिनि सिङाव दिनै जोङो रायजो राजाफोरजों न' मोनग्रा बेनिफिसियारि PMAY मोनग्रा आरो अरुण'दय मोनग्रा बेनिफिसियारिफोरजों जोङो सोंनाय फिननाय हाबाफारि लालायलायनाय जादों। बे हाबाफारियाव जोङो दिनै गोबां थुलुंगानाय मोन्दों। दिनै 17 बोसोर BPF सरकार सासन खालामनाय समाव जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा सरकारनि जेबो आसनिखौनो जों मोननो थाङाखैमोन। दिनै बिथांमोना अरुण'दय आसनिखौ मोननानै मासाव 1250 बिथांमोना मोनो। दिनै बे मोननायजों लोगोसे फिसा फिसौखौ फोरोंनाय आरो न'खराव संसार जालांनायनि गेजेराव थाखा फैसानि थाखाय मासि 1250 मोननायाव खमनि गेजेराव बिपद आफद जायोबा दिनै बिथांमोना अनसुंथाइ मोन्दों। आरो बेजोंनो जोङो दिनै प्रमद बर'नि सरकार जे हाबाफारि लानाय बे हाबाफारि लानायफोरखौ बिथांमोना खोब बाख्नायनो मोन्दों। आरो आंबो थाकामपुर बिसिडिसिनि चेयारमेन जानानै बे ओनसोलखौ थाकामपुरखौ बा थाकामपुरनि मोनफ्रोमबो जौगानाय हाबाफारिफ्राव आङो 17 बोसोराव आं नुबोआखै। दिनै जोङो बिटिआर सरकार थांनाय 2020 नि 27 जानुवारियाव जेब्ला बिटिआर एकर्ड जायो, बै बिटिआर एकर्डखौ लानानै बे जोंनि थाकामपुर ओनसोलाव गोबां सान्थि परिबेस फैनायनि थाखाय जोङो गोबां खामानिफोरखौ जोङो फरायनाय बिथिङावनो होन, खामानि मावनाय बिथिङावनो होन, माबा मोनसे खेला दुला बिथिंफ्रावनो होन, दिनै सोलोंथाइ बिथिङावनो होन, गोबां जोङो आवगायबाय थादों। मानोना 17 बोसोराव जोङो आर्मि पुलिसफोरनि थाखाय बै समाव जोंनि बे ओनसोला आर्मि पुलिसजोंनो गाख्रेबजानायमोन। दिनै जोङो बेलासि समबा मोनसे जायगायाव थांनानै मोनसे जायगानिफ्राय गुबुन मोनसे जायगायाव थाङोब्ला बै थांनाय लामाफ्राव माबा मोनसे दं नामा होननाय मोनसे जोंनाव सिन्था धारा थायोमोन। नाथाय प्रमद बर' दैदेननाय जे बिटिआर सरकार
बे प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकाराव सानानो हर हरानो सान दिनै रायजो राजाफ्रा थांनानै थानाय गावनि बिथिंफोरखौ खामानि मावनायाव जि मेंनाय गैयै बिथांमोना खामानि मावनानै लानो हादों। आरो आंबो सानो जों थाकामपुर बिसिडिसि बे थाकामपुरनि बिसिडिसि चेयारमेन जानानै बे ओनसोलाव आङो गोबां रायजो राजाफोरनो अरुणोदय स्किम आं लाबोना होफैनो हादों आरो गोबां बेखौ मोननानै बिथांमोना गोजोननाय मोनदों। 17 बोसोराव जोंनि थाकामपुर बिसिडिसिनि सिङाव PMAY नि न'फ्रा गोबां आद्रा दंमोन। दिनै बैफोर आद्रा थानाय बेनिफिसारिफोरनि जे न'फोर बैफोर न'खरखौबो जोङो कसुगावनि ब्लक डेभेलपमेन्टनि अफिसार BDO सारजों जों रायलायनानै बैफोर थानाय BPF सरकारनि आमोलाव थानाय जे न' आद्राफोर बै आद्रा न'फोरखौबो जोङो लुफुंगासिनो दङ आरो लुलांबाय थागोन। आरो जोंनि जे बिटिआर सरकाराव जे जों चेयारमेन जाजेननायनिफ्राय जे जोङो आसनिफोरखौ जोङो दैनो मोनदों PMAY आवास प्लास दिनै जोंनि जेमान PMAY नि न' आवास प्लासनि न' रावनिबो न'खरा दिनै न'फ्रा पेन्डिं थायाखै दिनै लुगासिनो दं बिथांमोना माखासे जोंनि अपोजिसन पार्टिफ्रा जोंखौ बुङो 17 बोसोराव जों मावखानाय खामानिफोरखौ बिथांमोनासो मावदों होननाय नाथाय बिथांमोना बुंनाया खोब लाजिथाव बाथ्रा 17 बोसोराव बिथांमोना सासे बिसिडिसि चेयारमेना 30 खान 40 खान 50 खान बिथांमोना न' जाख्ल'नानै बिथांमोना न'खौनो पेन्डिं गालांजोबदोंमोन। नाथाय आङो थाकामपुर बिसिडिसिनि चेयारमेन जानानै दिनै जोंनि ओनसोलाव जेमानखिनि न'फोर दङ दिनै बिथांमोना रायजो राजाफ्रा गोसोबादि न' बांफोरखौ लुनानै लानो हादों आरो बिथांमोना आइडि थानाय जाय बिथाङानो दङ बिथांमोना गोसोनि आइडिखौ जोङो बिथांमोननो खोन्थानानै बिथांमोननो एकाउन्टफ्राव जों फैसा सोनानै बिथांमोना दा न' बांखौ लुगासिनो दङ आरो फैबाय थानाय समाव बे थाकामपुर ओनसोलाव जोङो जौगानायखौ लाबोनो हागोन। प्रमद बर'नि दैदेननाय जे सरकार बे सरकारखौ जोङो गासिबो रायजो राजाफ्रानो बरायनानै लादों आरो फैबाय थानाय समाव जोंनि लकसभा बिसायख'थियाव जोंनिनो इउपिपिएल सरकारनि ट्रेक्टर सभायावनो भट होनानै बिथांमोना देरहागोन होननानै बिथांमोना प्रतिश्रुति होदों। आरो जोंनि मानिजाथाव बे ओनसोलाव बा जोंनि कसुगाव समस्तिनिनो मानिजाथाव EM उकिल मुसाहारि सारा थांनाय 2020आव हाग्रामा सारजों जोङो कम्पिटिसन जालायदोंमोन नाथाय बिथां 17 बोसोर सालायनाय जे सासे BPFनि जे सरकार बे सरकारनि सासे चिफ बिथांखौनो जोङो रायजो राजानि मदद आरो हेफाजाबजों रायजो राजानि परिबर्तननि सोलायनाय सरकारखौ जोंनो नांगौ आरो बिटिआर एकर्डजों लोब्बा लानानै बिथांमोना भट होनानै बिथांखौबो फेजेननानै जोङो दिनै बे अबस्थासिम जों फैनो हादों। ओंखायनो फैबाय थानाय समाव जोङो गासिबो हाबाफारिफोरखौ रायजो राजाफ्रा इउपिपिएल सरकारजोंनो भट होनानै देरहासार खालामगोन लकसभानि बिसायख'थिखौ होनानै बिथांमोना दिनै थाकामपुर बिसिडिसिनि सिङाव थानाय रायजो राजाफ्रा बेबायदि थिरांथा लानानै दं।